That vessel was by invitation of our Indian friends attending. दिल्लीयाव just parliament session जानाय समावल'सो थायो बाकी समाव गावनि जायगायाव थानानै खामानि मावो बाय रायजोफोर आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सिगांग्रो खुलुमनाय आरो अननायखौ जासिग्रोनाय थाबाय दा बहुत हादरावनो गुलुं गुजुं जे दावहा जे इरान आरो इजराइलजों जे जानाय दावहा बे जानाय दावहायाव आमेरिकाया हेफाजाब खालामदोंमोन बेजोंनो वार आरो थामथि मुलुग दावहाया जासिगोन नामा दा बुंनाय बादिब्लाथ' जोंनि इन्डियायाबो बबेबा मोनसे कान्ट्रिजों लोगो लागोन नामा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै नायग्रोजोब बेनि उनाव नोंथांमोनहा मा बुजियो नोंथांमोननि कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरनो हागोन ना बेनो बुंनांगौआ मटिफिकेशना सोरबा सोरबा जे हादराव दा माबा मोनसे जानोसैबासो बा माबा मोनसे गावनि जीवन लाइफआव खैफोद आफोद जायोबासो जेन गावनि जानाय एबा दुखु एबा गावनि जे पापफोरखौ गोसोखाङो नङा होमबा बेनि सिगां मानसिनि रागाया बा जेब्ला दावहा जायो अब्ला सोरनि रागा सोरनि रागा जोंनाय बेखौनो रावबो सोलिनाय नङा नायनानै ला दावहाया जागोन बा जाथों जाबाय थालांथोंसै ना मा होनो रायजोफोर दा बेयाव थांनायनि सिगां प्रमद बर' सारा जे एमपि जाहैसिगोन जे जोंनि बिटिसि निफ्राय दा 3 एमपि जाहैसिगोन बे एमपिआव थांनायनि सिगां 155 जे 55 जे एमेन्डमेन्ट बिल बियो जोंनि बिटिसिआव मोनसे मोजां परिबेस जागोन नामा जाथों जानांगौसो मा बुंदों गबिन्द एक्स डिपुटि चिफ सारा मा खोथा बुंदों बुंना खोनासंना मिनिस्टार मोननांगौ बे दाबिखौ जों लाखियो सेन्ट्रेल मिनिस्टार जों जुदि मोनो अब्लाहाय जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोबां खामानि मावो दा बे बिटिआर सुक्ति आरो बिटिसि सुक्तिनि इमप्लिमेन्ट जायै माखासे दफाफोर दं बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बेनिफ्राय भारत संबिजितनि 125th एमेन्डमेन्ट बेखौबो जों मावफुंनो नाजादों जिहेतु जों थांनाय समाव नाजाबोबाय थादों बेखौ पार्लियामेन्ट हालागै लाबोनो हाथ'वाखै खिन्थु लाबोगोन होननानै बुंबाय थादों हम मिनिस्टारनिफ्राय आरो बेखौ जों साक्सेस जाफुंहोनो हागोन खारन 3 एमपि थानाय मिन्स जोंहा जथेस्थ' इनफ्लुयेन्स जों खोख्लैनो हागोन बेखौ जों आसा खालामदों आरो बे जायोब्ला जोंहा बिटिआर सुक्तिया जथेस्थ' मिनिंफुल जागोन फाइनान्सियेल अट'नमिखौ जों मोनगोन आरो फाइनान्सियेल अट'नमि मोनोबासो जों बिटिआर ओनसोलनि जौगाखांनो थाखाय गोबां मावनो हागोन जा बे इन्सटिटिउसन गायसननायनि बाथ्रा थाबाय सुक्तिनि गेजेरजों गोबां दलं लामा बानायनायनि बाथ्रा थाबाय बे जोंहा बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जमदुवारनिफ्राय माजबादाहालागै मोनसे अल्टारनेटिभ हाइवे बर'लेण्ड गेजेर गेजेर बेखौ बानायनाय बाथ्रा दंमोन खिन्थु गेजेर ससेयाव बिटिसि सरकारा टटेलि बेखौ बावनानै थादोंमोन हाग्रामा महिलारि बिथांमोना प्रेसार होआसै बे थालांदों बेनिफ्राय बिटिआर सुक्ति मथे जोंहा माजबादनिफ्राय गहपुरनि हलंगि दैहालागै बानासुर रड होननाय मोनसे अल्टारनेटिभ हाइवे बानायनायनि मोनसे रादाय दं भारत सरकारनिफ्राय बेखौ जों बानायहोनो आरो बेखौ जोंहा पार्लियामेन्टआ जोंनि माबाफ्रा दैथायहरजानायफ्रा जुदि स्ट्रंलि बेखौ प्रेसार सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ अब्लासो बे साक्सेस जागोन आरो बेखिनिखौ मावफुंनो हानाय जाहैगोन बेनिखायनो जों बेखिनि खामानिखौ लानानै जों खामानि मावनो ओंखारदों बेनिखायनो दिनै बे मिडियानि गेजेरजों दिनै जोंनि इउपिपिएलआ मा स्टेन्ड लादों जोंनि एमपिफोरा मा मावहैगोन बेखिनिखौ जों रायजो राजानिफ्राय मिथिहोनाय जाबाय जोंहा गोबां सार्कोलनिफ्राय मोनसे मा सफैदों क्रिटिसिजम बेखौ मानव गिदिर प्रमद बर' बिथांखौ जे एमपि जानानै गावनि फिल्डखौ गारना खारबाय बेबायदिबो मोनसे स्टेटमेन्ट ओंखारदों खिन्थु रायजोफोरनि एमपियानो जा बा इलेक्टेड एमपियानो जा बिथाङा दिल्लीयाव जास्ट पार्लियामेन्ट सेसन जानाय समावल'सो थायो बाकी समाव गावनि जायगायाव थानानै खामानि मावो दा जों एमएलएफ्राबो इलेक्टेड एमएलएफ्राबो खालि एसेम्बलि सेसन जानाय समावल'सो गुवाहाटियाव थायो दिसपुराव थायो बाकी समाव जों गावनि समाजजों थानाय खामानि मावो बेनिखायनो रायजोनि एमपि जानाय माने गावनि फिल्डखौ गावनि जायगाखौ गारना खारनाय बे
मिनिंलेस मोनसे माबा क्रिटिसिजम बिथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव थानानै अन्तत हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनानै जोंनि इस्युफोरखौ रेज खालामनायनि मोनसे खाबुखौसो मोन्दों मानोना जों पार्लियामेन्टावल' रेज खालामबासो जानाय नङा बाखि समाव जों लोगो हमनानै जोंनि इस्युफोरखौ प्रेसारखौ होनांगोन लोगो हमनांगोन बुंनांगोन आरो बेनि गेजेरजों जोङो माबा बेनिखायनो प्रमद बर' बिथाङा जिखिनि डिसिसन लानानै दिनै रायजोसभायाव एमपि जाबाय बे जोंनि थाखाय जोबोद देरगानो गोनां बाथ्रा बर'फोरनि थाखाय पार्टिनि थाखायल' बुङाखै खिन्थु बर'फोरनि थाखाय बिटिसि ओनसोलनि थाखाय बे देरगाथावना बाथ्रा मानोना बिथांनि गेजेरजों सरकारनि गोबां स्किमफोर प्रजेक्टफोर जोंनि ओनसोलाव जों लाबोनो हागोन आरो अन्तत जोंनि ओनसोलनि जि जेंना बेखौ बोस्रांनो हानाय जायो आरो बेनिखाय बिथांखौ जों दैथायहरनो हानानै रायजोनि एमपि हिसाबै जों जोबोद रंजानाय मोनदों देरगानाय मोनदों आरो बिथाङा फिल्डआवबो खामानि मावो फिल्डनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावो बिटिसिनि जे 22 जि जनगोष्ठीफोर बिथांमोननि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावो आरो बेखिनि जेंनाखौ जों बोस्रांनो हानाय मोनसे खाबुखौ मोनगोन बेनिखायनो जों बेखौनो मा खालामदों जे अन्तत जोंनो सासे मिनिस्टार होनांगौ बे दाबिखौ जों जोंनि पार्टिनिफ्राय उत्थापन खालामबाय बेखिनि बाथ्राखौ दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय आरो रायजो राजाफोर बेखौनो खावलायबावनो ओंखारदों जे नैबे बिसायख'थियाव जाहाथे उपयुक्त पार्टि आरो उपयुक्त बिजाथि बिथांमोननो जाहाथे भट होयो जोंनि भटआ जिहेतु जोबोर बेसेन गोसा आरो बे बेसेन गोसा भटखौ जानला मोनला मानसिनि जानला मोनला पार्टिनि होनानै जाहाथे माबा खालामा नस्थ' खालामा बेखौसो खावलायदों कारण जोंनो डेभेलपमेन्ट नांगौ जोंनि जेंनानि बोस्रांजानायखौ नांगौ आरो बेनिखायनो बेबायदिखौ बोस्रांनो हानाय जौगाखांनो थाखाय खामानि मावग्रा बिदि बिजाथिफोरखौ नायनासो जों भटखौ होनांगौ आरो बेखिनिखौ दायित्व मावबा जोंनि ओनसोला जौगागोन जोंनि ओनसोलनि जेंनाया जोबगोन आरो जोंनि बेयाव गोजोन थासारिया अरायबो फैगोन जों लुगैयो गोजोन थासारि जोंनि जायगायाव अरायबो थाथों आरो बेबायदि गोजोन थासारिखौ लाबोनोबा अन्तत जोंनि बिजाथिफ्रा मोजां जानांगोन साबायखर होदों रायजो राजाफोरखौ बिटिआरनि थांनाय 5 बोसोर इउपिपिएलनि नेतृत्वनि जि सरकार जादों बे सरकार अन्तत जों गोजोन थासारिखौ लाखिनानै जौगाखांनो थाखाय खामानि मावनायनि मोनसे परिबेक मोन्दोंमोन बे परिबेकखौ जों होदोंमोन रायजोफोराबो जों क'पारेट होदोंमोन आरो फैगौ समाव बेखिनिखौ नोजोर होनांगोन जों जाहाथे जोंनि गेजेराव दावराव दावसि जाया बेखौ नोजोर होनांगोन जोंनि इन्टेलेक्सुवेलफ्रा जोंनि गोरों गोराफ्रा जोंनि फोरोंगुरुफ्रा দ্বিতীয় বিশ্বযুদ্ধৰ পিছত এয়া সবাতোকৈ ডাঙৰ আক্ৰমণ ভাৰতত পৰিব নেকি যুদ্ধৰ প্ৰভাৱ আমেৰিকাৰ এই আক্ৰমণে দিছে নেকি তৃতীয় বিশ্বযুদ্ধৰ ইংগিত ভাৰত মহাসাগৰত ডুব গ'ল ইৰাণৰ যুদ্ধ জাহাজ আমেৰিকাই কৰিলে ভয়ংকৰ আক্ৰমণ আক্ৰমণত নিহত 48 জন ইৰাণী নৌসেনা আহত ইৰাণী সেনা বৰ্তমান চিকিৎসাধীন শ্ৰীলংকাৰ হাস্পতালত ইয়াৰ মাজতে শ্ৰীলংকাক আমেৰিকাই দিলে হকিয়নি ইৰাণলৈ ঘূৰাই পঠিয়াব নালাগে ইৰাণী নৌসেনা ভাৰত মহাসাগৰত ভাৰতৰ অতিথি জাহাজ আইৰিছ ডেনাত আমেৰিকাই আক্ৰমণ কৰাক লৈ ভাৰতক ইৰাণৰ আহ্বান ভাৰতে আমেৰিকাক প্ৰশ্ন কৰক কিয় ইৰাণৰ যুদ্ধ জাহাজ ভাৰত মহাসাগৰত ধ্বংস কৰিলে আমেৰিকাই This is very sad, very unfortunate, incident. That vessel was by invitation of our Indian friends attending an exercise, international exercise. It was ceremonial. It was unloaded. It was unarmed, and the only precedent for that was during Nazi time when they attacked unarmed armed ships away from combat zone. So Americans are exercising the practice of Nazi Germany when they attacked a ceremonial, unarmed and unloaded vessel. It is very unfortunate. ভাৰতৰ পৰা ইৰাণলৈ উভতাৰ পথত শ্ৰীলংকাৰ গালে উপকূলত ইৰাণৰ যুদ্ধ জাহাজত আক্ৰমণ কৰে আমেৰিকাই ধ্বংস কৰে আইৰিছ ডেনা নামৰ যুদ্ধ জাহাজখন ইৰাণৰ এই জাহাজখন ভাৰতে আয়োজন কৰা নৌসেনাৰ অনুশীলনৰ পৰা উভতি গৈছিল ইৰাণলৈ উভতি যোৱাৰ সময়তে দক্ষিণ শ্ৰীলংকাৰ পৰা মাত্ৰ 44 নটিকেল মাইল অৰ্থাৎ 81 কিলোমিটাৰ দূৰত্বত থকা আমেৰিকাৰ সাবমেৰিন টৰ্পিডোৱে আক্ৰমণ কৰে আমেৰিকাৰ এই আক্ৰমণৰ পিছতে ইৰাণৰ উপ বিদেশ মন্ত্ৰী সাইদ খাতিবজাদে ভাৰতক উদ্দেশ্যি ডাঙৰ মন্তব্য কৰে ইৰাণ এখন দায়বদ্ধশীল দেশ ইৰাণে বন্ধ কৰা নাই হৰমুজ প্ৰণালী ভাৰত মহাসাগৰত ধ্বংস কৰা হৈছে ইৰাণৰ যুদ্ধ জাহাজ
এই সন্দৰ্ভত ভাৰতে আমেৰিকাক প্ৰশ্ন কৰক যে কিয় আমেৰিকাই ভাৰত মহাসাগৰত ইৰাণৰ যুদ্ধ জাহাজ আক্ৰমণ কৰিছে। উল্লেখ্য যে দ্বিতীয় বিশ্বযুদ্ধৰ সময়ত ব্যৱহাৰ কৰা আমেৰিকাৰ ছাবমেৰিন টৰ্পিডোৰ আক্ৰমণত আইৰিছ ডেনাত থকা 250ৰো অধিক নাবিক তথা সেনাৰ 48 গৰাকীৰ মৃত্যু হোৱাৰ বিপৰীতে আহত হৈছে বহুগৰাকী। In the Indian Ocean, and we'll play it on the screen there, an American submarine sunk an Iranian warship that thought it was safe in international waters. Instead, it was sunk by a torpedo. Quiet death. The first sinking of an enemy ship by a torpedo since World War II. Like in that war, back when we were still the War Department, we are fighting to win. মন কৰিবলগীয়া বিষয়টো হ'ল এতিয়াও ক্ষান্ত হোৱা নাই ডোনাল্ড ট্ৰাম্প। ইৰাণৰ বিৰুদ্ধে অধিক আক্ৰমণাত্মক হৈ পৰিছে মাৰ্কিন ৰাষ্ট্ৰপতিগৰাকী। সংবাদ মাধ্যম সম্বোধন কৰি ডোনাল্ড ট্ৰাম্পে কয় এই যুদ্ধত আমেৰিকাৰো ক্ষতি হৈছে। ইৰাণৰ 32খনকৈ যুদ্ধ জাহাজ ধ্বংস কৰা হৈছে।